खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। खौरांखौ फरायदों आं बिबेक बसुमतारिया। दिनैनि सेथि खौराङाव दं उत्तर प्रदेशनि आग्रायाव 22 बोसोर बैसोनि सासे अग्निवीर श्रीकांत चौधरीया गावनि जिउखौ फोजोबना लादों। मख'नो गोनांदि भारतनि अग्निवीर रैखाथि बिफानाव साख्रि मावग्रा श्रीकांत चौधरीया राइफलजों गावनानै गावखौ फोथैना लादों। थैनाय बिथांखौ उत्तर प्रदेशनि बलियाथर जिल्लानि सिङाव थानाय नारायणपुर गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दं हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया रासिया हादराव 8 जुलाइ आरो 9 जुलाइआव जानो गोनां 22थि भारत-रासिया बोसोरारि सन्मिलनाव बाहागो लाहैगोन। बे सन्मिलनाव भारत आरो रासियानि सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामनो नाजानाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय 2019 निफ्राय 5 बोसोरनि उनाव रासिया हादराव थांगोन हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। थामथि खौराङाव दं भारतनि आइजो क्रिकेट हानजाया T20 एशिया काप गेलेगोन। BCCIआ बेखौ फोसावनानै होदों। 19 जुलाइनिफ्राय श्रीलंकायाव खुंजानो गोनां T20 एशिया कापआव भारतारि आइजो क्रिकेट हानजाया बाहागो लागोन। बेनि थाखाय सा 15 गेलेगिरिफोरखौ सायख'खानाय जाबाय। लोगोसेयैनो भारतारि आइजो क्रिकेट हानजानि केप्तेन महरै श्रीमती मंडनाखौ सायख'नाय जादों। मख'नो गोनांदि भारतारि आइजो क्रिकेट हानजाया बे बादायलायनायाव 7 बार देरहासार जानो हाबोबाय। ब्रैथि खौराङाव दं सासे बर' आइजो बुथारदों। सासे बर' आइजोखौ जिनाहारि खालामना बुथारना गालांदों सिनाय मोनै दुथाङा। बे जाथाया जादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं काथालजुलियाव। सानै गथ'नि बिमा शंकर बसुमतारिनि बिसि लावदाब बसुमतारिखौ सिनाय मोनै दुथाङा रावबो गैयैनि खाबु लानानै जिनाहारि खालामनानै गोदोना हास्रोदना बुथारना गालांदों। जाथायनि सायाव दा पुलिसआ गोख्रों संदाननाय हाबाफारिखौ मावगासिनो दं। दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।